खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिटिसिनि इएमफोरखौ बांहोनायनि उनाव दा माखासे इएमफोरनि बिबानखौबो बांहोबाय बिटिसिआव जेरै इएम देरहासार बसुमतारीनि बिबानखौ बांहोबाय SEED ITI पार्ट बे बिफानखौ बिथांनो होनाय जाबाय बिथांनि अनगायैबो महेश्वर बसुमतारी बिथांनोबो कालचारेल एफेयार्स सिनेमा थिएटार TRI लेबार वेलफेयार लटारि INPR इकनमिक एन्ड स्टेटिस्टिक वेट एन्ड मेजार्स बे बिफानखौ बिथांनो होनाय जाबाय जोंहाय लक्षी दास बिथांनो फिसारि FPD एन्ड कन्जुमार एफेयार्स आरो कामेश्वर रय बिथांनो सयल कनजारभेशन आरो सेरिकालचारनि बिफानखौ होबाय कक्राझार जिल्लानि गसाइगावनि साबखाथायाव मोनसे जाथाय साखन्द्रानि सन्देहआव सासे बैसो जानाय आइजोखौ हमनानै गाज्रियैनो बुग्लिदों बैसो जानाय आइजोनि मुङा बिमला बिश्वास आरो बिथाङा श्रीरामपुरनि थागिबि होननानै मिथिनो मोननाय जादों गथ' खावनायनि सन्देहआवनो माखासे सुबुंफ्रा बेंखननानै बिमला बिश्वासखौ गाज्रियैनो बुग्लिदों उनाव पुलिसा फैनानै बिमला बिश्वासखौ रैखा खालामनायजों लोगोसे बिमला बिश्वासखौ गाग्लोबग्रा माखासे सुबुंफोर गासै साबाखौ पुलिसा एरेस्ट खालामदों हमजानाय साबानि मुङा साहिदुल शेख आब्दुल बासित नासिर हुसैन मन्जुर हुसैन आरो शाहिद आली संदाननायाव मोननाय बायदिब्ला बिमला बिश्वास मुंनि आइजो जायखौ साखन्द्रानि सन्देहआव गाग्लोबदोंमोन बिथांनि खर'नि थासारिया मोजां नङा बेनि अनगायैबो माखासे बर'फोरनि गेजेरावबो साखन्द्रानि दावराव दावसि जानायखौ समाज बिजोङाव नुनो मोननाय जादों गथ' खावग्रा फैदों होननानै रायजो राजाफ्रा ओंखारनायखौ समाज बिजोङाव नुनो मोननाय जादों UPPL नि लाइमोन गांखंनि दैदेनगिरि राकेश ब्रह्मनि दैदेननायाव चलो बिटिसि पाल्टाय चाचा चाची बारिजाय स्लगानजों मुस्लिमफोरनि न'खर न'खर हाबनाय हाबाफारि लादों बे समाव बेराफारसेथिं मिरु UPPL नि माइनरिटि सेलनि आफादगिरि इउसुफ आलिया UPPL दोलो एंगारनानै BPF दोलोआव जयेन जादों फोरमायथिनो गोनांदि BPF दोलोआ दासान्दि दिसपुर चलो जात्रा लागासिनो दङ जेराव मैयानि सानाव अदालगुरि आरो तामुलपुराव दिसपुर चलो जात्राखौ BPF दोलोआ लादोंमोन बेयावनो BJP आरो UPPL नि गोजौ थाखोनि माखासे दैदेनगिरिफ्रा BPF दोलोआव हाबफैदों मिरु UPPL नि माइनरिटि सेलनि आफादगिरि इउसुफ आलिनि अनगायैबो अदालगुरि जिल्ला BJP नि बारग' आफादगिरि सुनील कुमार बसुमतारीया BPF दोलोआव हाबदों बिथांमोनजों लोगोसे बिटिसिनि बारग' CEM प्रमद बर'नि OSD राजु थाकाल बिचार गोरोबथानि सागानगिरि धीरेन बर' बिथांमोनहा UPPL दोलो एंगारनानै BPF दोलोआव हाबदों मैयानि सानाव फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव BPF दोलोआ मोनबेसे मासियाव गेलेगोन बेखौ आं दासिमबो बुङाखै होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारिया BPF दोलोआ मोनब्रै मासिखौ BJPनो एंगारनायनि खौरां मोननानै BPF दोलोनि गेजेराव खुद्रिनायखौबो नुनो मोननाय जादों बेनि सायावबो हाग्रामा महिलारिया फोरमायथियो दि खुद्रिनाया गासैबो दोलोआवनो जायो मानोना मोनसे दोलोआ गासैखौबो गोजोन होनो हाया दिपेन बर'आ राजखान्थियाव फैनो नागिरनायनि खौरां गोसारनायनि सायावबो हाग्रामा महिलारिया बुंथियो दि बिथाङा राजखान्थियाव फैयोब्ला फैथों एबसुनि दैदेनगिरिफ्रा उनाव गासैबो राजखान्थिखौनो खालामगोन दिपेन बर'आ BPFआव फैयोब्ला लेंहरगोन नाथाय आं सिगां लेंहरा मानोना लेंहरनानै फैयाब्ला आंहाबो मान सन्माननि खोथा दङ होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारिया चिरां जिल्लानि माखासे ओनसोलफोराव दिनैनि दिनाव मोब्लिब थानाय नङा बङाइगाव इलेक्ट्रिकेल साब डिभिजन 2 मावख'निफ्राय बेखौ फोसावदों दि चिरां जिल्लानि माखासे ओनसोलफोराव दिनै मोब्लिब थानाय नङा फैगौ दैज्लां बोथोरनि थाखाय हाग्रा बंग्रा दंफां लाइफां साफा खालामनाय लाइन मेन्टेनेन्स खालामनाय बेनि थाखाय दिनै फुंनि 6 रिंगानिफ्राय फुंनि 9 रिंगासिम 3 घन्टा माखासे जायगाफ्राव मोब्लिब थानाय नङा जायगाफ्रा जाहैबाय DC अफिस एरिया चापागुरि टाउन एरिया काजलगाव सिडली कासिकत्रा बामनगाव सतीपुर दांथला आरो गुबुन गुबुन बेनि अनगायैबो माखासे ओनसोलफ्राव फुंनि 7 रिंगानिफ्राय फुंनि 9 रिंगा 30 मिनिटसिम 2.5 घन्टा मोब्लिब थानाय नङा जायगाफ्रा जाहैबाय सामथाइबारि चाम्पा कारिगाव रुनिकाटा बेंटल सान्तिपुर कुंग्रिं दादगिरि आरो माखासे सन्मान ना असन्मान प्रमद बर'आ राज्य सभानि MP नि नमिनेशन होनाय समाव हाग्रामा महिलारिया बुंथिदोंमोन दि BPFआव 3 MLA दं बेनिखायनो BPFनि MLAफोरा प्रमद बर'नो भट होयोबाबो बा होआबाबो प्रमद बर'आ देरहालांगोन बेखौ फोरमायथिदोंमोन बेनि अनगायैबो BPFनि 3 MLAफ्रा प्रमद बर'नो भट होयोब्ला प्रमद बर'आ BPFनि MLAफोरनो मस्ला मस्लि होयोब्ला मोजां मोनगौमोन नाथाय प्रमद बर'आ होआ होननानै हाग्रामा महिलारिया खौरां बिजोंनि सिगाङाव बुंथिदोंमोन नाथाय हाग्रामा महिलारिनि बेबायदि बुंनायनि सायाव बिथा खालामनानै UPPLनि लाइमोन गांखंनिफ्राय नंगुबै मस्लानि पेकेटखौ BPFनि 3 MLAनि नखर नखर दैथायहरदों सासेयाव 1 केजि हिसाबै गासै 3 केजि मस्ला
बा नंगुबै मस्लाखौ BPFनि साथाम MLAफोरनि नखराव दैथायहरदों आरो BPFनि बुंनायखौ सन्मान होनानै बा मान होनानैनो बेखौ दैथायहरदों होननानै फोरमायथियो UPPLनि लाइमोन गांखंआ। दा UPPLनि लाइमोन गांखंआ बेबायदि नंगुबै मस्ला दैथायहरनानै BPF दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारि बा BTSनि गाहाय हाग्रामा महिलारिखौ सन्मान खालामनाय जादों ना अपमान खालामनाय जादों बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरगोन। बेराफारसेथिं प्रमद बर'नि हेंथायै BPF आरो BJPआ बिजाथि होआलासे प्रमद बर' बिथांखौ रायजो सभानि MP हिसाबै गोरलैयैनो देरहानायाव मदद होनायनि थाखाय हाग्रामा महिलारिनिसिम आरो BJPनिसिम साबायखर बावनायखौबो नुनो मोननाय जादों UPPLनि दैदेनगिरि राजु नार्जारि बिथांखौ। न'आव बाहायनाय गेस सिलिन्डार आरो कमार्शियेल बा फालांगियाव बाहायनाय गेस सिलिन्डारनि बेसेना बांदों। 14.2 केजि न'आव बाहायग्रा गेस सिलिन्डारनि बेसेना सिगाङाव 902 मोन, दा 60 रां बांबाय आरो 60 रां बांनानै 962 रां जाबाय। ओजोंहाय कमार्शियेल गेस सिलिन्डार 19 केजिआ सिगाङाव 1936 मोन, बेयो बांनानै दा 2051 रां जाबाय। जाय सरासनस्रा रायजो राजाफोरखौ हालाय हाफाय खालामदों गेस सिलिन्डारनि बेसेन बांनाया। US, इजराइल आरो इरानाव दावहा जानायनि उनाव पेट्रल डिजेलनि बेसेनाव गोबां गोहोम गोग्लैदों माखासे हादरफोराव। जोंनि भारतआवबो गोहोम गोग्लैनो हागौ। पाकिस्तानाव पेट्रल आरो डिजेलनि बेसेना अख्रांनांदों, लिटारसेयावनो 55 रां बांदों। आरो बेनो दिनैसिमनि गेजेराव पाकिस्तानाव बयनिख्रुइबो बांसिन पेट्रलनि बेसेन बांनाय। पाकिस्तानाव पेट्रलनि बेसेना 17% बांदों। 1 लिटाराव बा पार लिटाराव पाकिस्ताननि रां PKR 266.17 मोन, दा बांनानै पाकिस्ताननि रां PKR 321.17 पार लिटार जाबाय। डिजेला 20% बांदों। पाकिस्ताननि रां PKR 280.86 पार लिटारमोन, दा बियो बांनानै 335.86 पार लिटार जाफैबाय। US, इजराइल आरो इराननि गेजेराव दावहा जानायनि थाखाय पेट्रल आरो डिजेल साप्लाइ जायैनि थाखायनो पाकिस्तानाव गोबां पाम्पफोरा बन्द जानो गोनां जाबाय होननानै फोरमायथिदों। 50% पाम्पआनो बे समाव बन्द जाखाबाय आरो जायफोर पाम्पफोराव पेट्रल आरो डिजेल दंबावो बैफोर पाम्पफोरावबो माखासे घन्टानि उनावनो बन्द जासिगोन होननानै फोरमायथियो पेट्रल पाम्प बिगोमाया। ओजोंहाय बांलादेशआवबो दावहानि गोहोम। पाम्पफोराव कास्टमारा गोसो बायदि थाव सोनो मोना, बयबो लिमिटेड थाव सोनो मोनो। ओजोंहाय जोंनि भारतआवबो फालांगियाव गोहोम गोग्लैदों। भारतआव आखाइजों बानायनाय माखासे मुवा बेसादफोरखौ गुबुन गुबुन हादर जेरै आरब हादर, इरान बायदि हादरफोराव साप्लाइ हरोमोन, नाथाय दा दावहा जानायनि थाखाय दैथायहरनो हायाखै, जायनि जाहोनाव भारतनि माखासे फालांगिरिफ्राबो जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। CSBनि मेम्बारनि बिबान सायख'बाय BPF दोलोआ। मुंफ्रा फारियै अभिराम रय, बिथाङा राजबंशी, प्रसेनजित कौर, बिथाङा राभा, प्रबीर शानेल, बिथाङा बेंगली, अरुण शर्मा, बिथाङा एसामिस, पूर्णिमा छेत्री, बिथाङा गोरखा, मालाक वास्टर, बिथाङा मुस्लिम, राजु माराख, बिथाङा गार', तिजेन बसुमतारी, बिथाङा बर', चिनाकान्त बसुमतारी, बिथाङा बर', जालि सरनिया, बिथाङा सरनिया काचारी आरो बलराम ब्रह्म, बिथाङा बर'। गासै 17 मेम्बारफोरनो CSBनि मेम्बारनि बिबान होनाय जाबाय। अपारेसन जाखांबायना? जाखांबाय। ओमफ्राय दा माबायदि नुखो? सिगां मोजां नुदों, मोजां नुजोब्बायना? सिगांथ' नुवाखैमोन ना? नुवाखै आं इसेबो दासो। औ, नों दा माबायदि मोनदों बेखौ खिन्थाबाय। मोजां सान्थियाव। दाथ' नुजोब्बायना? बेल'सै। सिगांथ' नुदोंना नुवाखैमोनलाय? नुवाखै, दानि नोंसिनि महरखौ नुवाखै। दा नुबाय। मोननैबोथ' नुवामोन ना? नोंसिनि महरखौ दा नुजोब्बाय। अ, दाथ' मोजां नुबायना? ओमफ्राय दा नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन। गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव। लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ पेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेसन खालामनो हानायनि राहा दङ। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास। बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन। थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव। फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।